เฮ้ยCengkra berisi saidau Untuk mengkatu langan day killa Lompina belgan dengan anak ifung boy. Da aulai ka ang niu menzang menaiku. Ai da edau ka ang ni gesetenaiku. Dup dup tap tau hezahan kon kong bekang guru lain. Lili lala thei golai nai ang jeng lili lala thei golai nai. Ai Tulalai bang ni tay kia de muli bay ni pisa kia ang no ang hulang na haya da aulai ka ang ni mesang menai kau ai da edau ka ang ni gesetenai ku tup tup tap tap hezakan kon kong bekang guru lai nai lili lala thei golai nai ang jeng lili lala thei golai nai ai Aulai ka ang ni menzang menaiku ai da edau ka ang ni gesetenaiku ra hey bolah Joy बैसागु बोथोरनि Maria Bodi kenang blaba anggia, kumpu kenang blaba anggia, dup dup tap tap hedeng, dah nestelau, ontong mekang buko hegen sinai layai, dup dup tap tap hedeng, dah nestelau, ontong mekang buko hegen sinai layai. Ai, नोंसिनालाय मा हिन्जाव हरबायदि एसे मोजां मोसाब्रा फंबाय लाजिनाङा ओरैसो होनदों आयै सेसलै दा आवलाय का आंनि मोजां मोननायखौ आइ दा एदाव का आंनि गोसो थोनायखौ दुब दुब दाब दाब होजागोनबो गन्थं मोखां गुरोबलाय लिले लाला थै गलायनाय आंजों लिले लाला थै गलायनाय बोलो Hurra! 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 Bol bayti suka benang bara belah Megonखौनो एकल' गोनां नोजोर बोला जिबनाव बदासांगार आंनि हिन्जावजों लाइन मारिनो माब्लाबाबो दानंखागोन आंनि हिन्जावखौ एदावनो लोंदोंब्लाबो जादोंब्लाबो मोजाङै था एरलु एरला दाखालाम मोख्रा बायदि लान्जायखौनो बस' गोनां नङाबोला लान्जायखौनो साफ्रे गोनां नङाबोला ओइ जाथ'बाय हा दा आवलायखा आंनि मोजां मोननायखौ ओइ
दा ए दावखा आंनि गोसो थोनायखौ दुब दुब दाब दाब होजागोन गन्थं मोखां गोरोबलायनाय लेले लाला थै गलायनाय आंजों लेले लाला थै गलायनाय ओइ थ'दो जोब्बाय जुदो थांजोबदो बयबो गुड नाइट दा आवलायखां आंनि मोजां मोननायखौ दा ए दावखा आंनि गोसो थोनायखौ दुब दुब दाब दाब होजागोन गन्थं मोखां गोरोबलायनाय लेले लाला थै गलायनाय आंजों लेले लाला थै गलायनाय आंजों लेले लाला थै गलायनाय आंजों लेले लाला थै गलायनाय ओइ जाबाय बारलाबो गासै थांलायबाय